बयनिबो फुंबिलिनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बे इंखं बड'लेण्ड टेलिभिजनाव आसामनि मैखोम रादाब बिलाइफोरनि गाहाय गाहाय रादाबखौ फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय आं नुजाथिफैदों। गिबियावनो दङ राज्यो सोरखारा फोसावदों गोदान एसअपि। आसाम सोरखारा कभिडनि थाखाय गोदान एसअपि फोसावबाय। स्टेन्डार्ड अपारेशन बेयो प्रसिडिउर। बेनिफ्राय बिनि उनाव दङ सनितपुर जिल्लायाव कर'नानि हालोदा बांसिन जादों। सेंट्रेल बैंक ओभारसीज बैंकआ जासिगोन गावारि बैंक। बे गंनै बैंकआबो इंदिरा गान्धीजोंनो नेशनेलाइज खालामजानायमोन, नाथाय दा जोंनि भारतनि मिरु सरकारा मोदीनि सरकारा बे गंनै बैंकखौ आगोल गावारि बैंकआव प्राइभेट बैंकआव लांफिननो थाखाय लाहार फाहार खालामदों। बिनि थाखाय शेयार फाननोबो गनायथि होबाय। दानिया बरजामगुरियाव थानाय बिटिआरनि देरसिन ना फिसिग्रा फुख्रिखौ जौगाखांहोनो बिथांखि लादों बिटिसि खुंथाया। उननि खबर, कार्बि आंलंआव 12 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरि हमदों। बेनि उननि रादाबा जाबाय नेपाला बिहारनि हाखौबो माने भारतनि हाखौबो गावसोरनिसो होननानै दाबि खालामदों। बे अली होननाय जि नेपालनि प्राइम मिनिस्टार, बियो भारतनि बेरेखा खामानि मावगासिनो दङ। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि डक्टरनाव कर'ना भाइरास पजिटिव मोनदों। डाक्टारनाव कर'ना भाइरास पजिटिव मोनदों। गुवाहाटीनि एप'ल' हस्पिटालनि सासे सावस्रि फाहामगिरि। बिनि उनाव दङ इंखं रादाब बिलाइयाव रादाबा भारत आरो चाइना सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आर्मिया कर कामान्डार थाखोनि फ्लेग मिटिं हाबाफारि लादों। जाथ'वाखै, जागोन आरोखि। ओमफ्राय इंखं रादाब बिलाइनि दिनैनि सुजुथायाव दङ जिउ खुंनाया बोथोरजों लोगोसे सोलायखानांगोन। बिनिफ्राय सावथुननि रादाब, गबिन्दआ मानो हलिउड सावथुन अवतारनिफ्राय एंगारनानै थानाय? बे बलिउडनि फावखुंग्रि दीपिका पादुक'णआ गावनि जिउनि मोनसे आन्दोआव थाखोमानाय सैथो बाथ्राखौ गावनि अनसायगिरिफोरजों लोगोसे शेयार खालामदों। गुबुन मोनसे रादाब, शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खान मिस्ट्रि सिख्लानि लोगोसे मोसानाय नुनो मोनदों। मोनसे आरोबाव, बरुणनि मोनसेबो सावथुनफोरा दिनैसिम फ्लप जायाखै आरो मोखां सायर' जानाङाखै। बे थांबाय इंखं बड'लेण्डनिफ्राय। दानिया फैदिनि जोङो आसामनि लिडिं रादाब बिलाइ अग्रदुत। बाहाय गोबां रादाब दङ। गिबि रादाबखौ नैबे गाज्रि रादाबखौनो होनि जे भारतआव हमनो मोनदों मोनसे जाथोनि भाइरास कर'नानिनो, आरो बे भाइरासखौ होबथानो हानाय भेक्सिन गैयाबादि जाहैदों। भेक्सिननि क्षमताया बे गोदान भाइरास प्रजातिखौ होबथानो हानाय क्षमता गैया। बेखायनो बुंदों अप्रतिरोध्य डेल्टा प्लास।
बे भाइरास प्रजातिनि मुङा जिबसानि मुङा जाबाय डेल्टा प्लास। हु WHO वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनाबो बेखौ लानानै गिखांदों। बिनि उनाव रादाब दङ जे শিক্ষার্থীর পূর্বর পারদর্শিতার ভিত্তিতে নির্ণয় ফলাফল বিগত পরীক্ষার নম্বর দাখিলৰ নির্দেশ। बे जे आसाम सरकारा मोननै कमिटि दानानै होदों मेट्रिकनि थाखाय मोनसे हायर सेकेन्डारिनि थाखाय मोनसे बे कमिटिफ्रा जिरायगासिनो नाथाय गोबां असुबिदा गोग्लैदों गोनो गोथो जादों। अब्लाबो स्कुलफोरखौ आरो परीक्षा सेन्टारफोरखौ बिथोन हरदों आगोलनि परीक्षाफोरनि हाफ यारलि इनिफ्राय यूनिट टेस्ट प्री टेस्टफोरनि नम्बरखौ हरनो थिनदों। बेखायनो होनदों मा শিক্ষার্থীর পূর্বর পারদর্শিতার ভিত্তিতে নির্ণয় ফলাফল जेबो गोनो गोथो जानांगौ गैयि बादि खालामदों। दायो जे फरायसाफोरा आगोलनि आनजादफोराव जा नम्बर मोनदों बे नम्बरखौ भित्ति खालामनानैनो फैगौ जे रिजाल्ट होगोन मेट्रिकनि आरो हायर सेकेन्डारिनि बियो जागोन। बिनि उनाव मोनसे दङ गुवाहाटीयाव मोनसे बिराद गिदिर कम्पानि दङ बे घोष ब्रादार्स। बे घोष ब्रादार्सनि मोनसे केलेंकारि जाथाय। घोष ब्रादार्सर सत्ताधिकारीर बासगृहत दिनजरा तालाशी IDBI बेंकर अभियोग मर्मे गसर रुजु भुआ तथ्य फादिल महानगरेर 168 कोटी टकिया बैंक केलेंकारि CBI अभियान। CBI 168 कोटी टाकानि जे बैंक केलेंकारि बे बैंक केलेंकारिनि नायबिजिरनाय खामानि मावगासिनो दङ। दा बेहाय लोब्बा दङ मैखोमै घोष ब्रादार्स। बे घोष ब्रादार्सआ गोबां बेंकनिफ्राय गोबां थाखा दाहार लादों नाथाय होफिननायाव गैया। बेयो जिफोर फोरमानलाइ होदों बे फोरमानलाइफोरा गासिबोआनो बा बांसिनानो नंखाय। दा थाखा मोनफिनिलाय IDBI इंडस्ट्रियल डेवलपमेंट बैंक ऑफ इंडिया बे कम्पानिनि एगेन्स्टै बेरेखायै केस होदों। बिनि उनाव मोनसे जाबाय उत्तर पूर्वांचलत हब पारे उत्तराखंड सदृश प्राकृतिक दुर्योग। उत्तराखंड यूपीनिफ्राय बोखावनानै गोदानै बानायनाय जे राज्यो उत्तराखंड बेहाय गोबां मिथिंगायारि खैफोद जाबाय थायो। बिदि मिथिंगायारि खैफोदा जोंनि सा सानजा आसामखौ लाफानानै अरुणाचल नागालैंड मणिपुर मेघालय बेहायबो जानो हागौ होननानै सांग्रांथि होदों। बिनिफ्राय मोनसे या जाबाय साबुवार गसरत अखिल गगৈ सह 3 जन दखमुक्त घटना नियार आदालतर नियानि NIA बे नियानि आदालता साबुवाखौ माबा अखिल गगैखौ साबुवानि केस लानानै जि बिनि बेरेखायै दाय जाबसिनदोंमोन बेहाय अखिल गगैखौ दाय गैया दाय फोदो गैयि होननानै फोसावदों। बे जाबाय। बेनिफ्राय रादाब दङ मोनसे जे माना राष्ट्रीय उद्यानत आट्टाकै दुष्प्राप्य नल गाहरि। जोंनि मानास हाग्रामायावनो जे माबा अमा थावख्रि होननानै बुङो बर'फ्रा बे अमा थावख्रिया आगोलनिफ्राय दङमोन दाबो दङ सोनाब मानासाव पानबारि रेन्ज थिंजाय आरो गुबुनथिंजाय खोब खमथारसै बोधै। दा बै सालबारि रेन्ज बा भुयापारा रेन्जआव आरो बासबारि रेन्जआव मा अमा थावख्रि आगारनानै होफैदों। मादाइन
अमा थावख्रि हगारदों आरोबाव उनाव हगारगोन होननानै बुंदों। बिनि उनाव दङ रादाब खेलानि रादाब भारतर बिरुद्धे अग्रगति निउजिलेण्डर भारतनि बेरेखायै निउजिलेण्डआ आवगायगासिनो दङ मोजां हालोदाव दङ दा निउजिलेण्डआनो भारतखौ फेजेननोबो हागौ। कपा आमेरिका आर्जेन्टिना द्वितीय जय कपा आमेरिकानि जि फुटबल गेलेनाय बेहाय आर्जेन्टिनाया नैथि खेब देरहादों नैथि मेचआवबो देरहाबाय आरो बे जाबाय। आरो गुबुन मोनसे रादाब दुधनৈ आरक्षीर 80 खनखै चुरि मटरसाइकेल उद्धार दुधनैनि पुलिस बिफाना गं 80 सिखावफोरा खावनानै लांनाय मटरसाइकेलखौ उद्धार खालामदों संनानै दिहुननो हादों आरो बे अग्रदूतनिफ्राय। बिनिफ्राय नियमिया बार्ता जों लादों बे नियमिया बार्तायाव रादाबा दङ 24 घन्टात कोविड आक्राন্ত সংখ্যাই 90 দিনৰ পিছত দেশবাসীলৈ আনিলে সুখবৰ। 24 ঘণ্টাनि गेजेरावनो जे 90 साननि गिख्रंथाव माबानाय जानाय कोविड बेमारनि बियो मोजां समाव फैदों। दा 90 जायगायाव 90,50,000 हायबाय गोबां खमायदों आरो बेखायनो बे जोंनि थाखाय एसे गोजोनथाव। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ सिबिएसइ आरहित हब उच्चतर माध्यमिक चुड़ान्त परीक्षार मूल्यायन सिबिएसइ नि जि माने 12 थाखोनि फाइनाल आनजादनि रिजाल्ट जेखौ फाथिनो हायाखै बिनि रिजाल्टआ उच्चतर माध्यमिक चुड़ान्त परीक्षा नि जि रिजाल्ट होगोन आसामा बे सिबिएसइ नि मथेनो जागोन सिबिएसइ नि बादि जागोन आरो। बिनिफ्राय दङ 2.5 कोटी थाखानि 2.5 कोटी टका निशायुक्त टेब्लेट जब्द उद्धार नगद 26 लाख टाका 2.5 कोटी टाकानि निशा गोनां टेब्लेट आरो लोगोसे मोनदों 26 लाख केस टाका बेखौ हमनो मोनदों आजारायाव। बिनिफ्राय मोनसे रादाब दङ बे रादाबा जाबाय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा साक्षात बेतन बंचित शिक्षक सन्तान आसामनि गिबि मन्त्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा को दासिमबो बेतन मोनजायै बा बेतन मोननो हायै फोरोंगिरि आफादा लोगो हमदों बेतन बिदों आरो बेतनखौ थाबनो होनांगौ होननानै। बेनिफ्राय नैबे रादाब कुरियारत अखमले हरबरा मारात्मक ड्राग्स कुरियार सार्भिस दङ पोस्ट अफिस बादि बे कुरियार सार्भिस दा सैतानफोरा बायगरफोरा दस्रा लामाजों हायिनि कुरियार सार्भिसजों ड्राग्सफोर साप्लाय खालामदों आरो बेखौ हमनो हादों नगावआव गोबांथार हमनो हादों। बिनि उनाव रादाब दङ द्वादश श्रेणीर परीक्षा पातिब बिसरा अन्ध्र सरकारक हकियनि उच्चतम न्यायालय जोंनि हादोरनि जे सुप्रीम कोर्ट बे सुप्रीम कोर्टआ अन्ध्र प्रदेश सरकारखौ 12 थाखोनि हायर सेकेन्डारिनि 12 थाखोनि आनजादखौ खुंनो ओंखारनायाव हेंथा होदों धमकी होदों खुंनो मोना होननानै। बेनिफ्राय दङ प्राक्तन प्रधानमंत्री देवेगौड़ा
2 कौटि आदाय दिबोले निर्देश न्यायालय मोनसे NICE होननाय आफादा आगोलनि जे जोंनि भारतनि गाहाय मन्त्रिमोन देबगौड़ा बिथांनि सायाव मानहानि केस होदोंमोन आरो बे मानहानि केसा खोनासंनाया जालांबाय हियारिंआ जालांबाय दा देबगौड़ाखौ NICE नो 2 कौटि रां आदाय होनो होनदों बेनो माबानिया नियमिया बार्तानिफ्राय बिनि उनाव दङ जोंनि आखायाव नैबे आमार अखम होननाय रादाब बिलाइ बाहाय दङ पंकज काकति टकालागे बरसिं बेग नालागे मोनसे जाथाय जालाङो दिलाइ मैयाबो ओंखारदों बे रादाबा एसे दा बरसिं बेग होननाया सासे पुलिस कनस्टेबल बेनो बै सिखाव ड्राग फालांगिफ्रा थाखा जासिदोंमोन घुस जासिदोंमोन घुस होनानै बारग'नो नाजादोंमोन नाथाय बरसिं बेया बेखौ गनायालासिनो गोजौआव पुलिसनो खबर हरो आरो पुलिसफोरा बे हानजाखौ ड्राग्स फानग्रा हानजाखौ हमनो हायो दा बेहाय मोनसे खोथा बुंबावदो बिनि गोजौनि अफिसारा जाबाय पंकज काकति बियो रां लानो नागिरदोंमोन बे आरो इनिफ्राय मैया मोनसे मेल जालाङो बेरेखा हानजानि भारतनि बेरेखा हानजानि आरो बे मिटिंआ जादोंमोन शरद पवारनि दिल्लीनि न'आव दा बिसोरो फैगौ 2024 मायथाइयाव जि इलेक्शन जागोन पार्लियामेन्टारि इलेक्शन बेहाय मोनसे विकल्प मोर्चा मानि बीजेपीनि बेरेखायै मोनसे मोर्चा खुलिनो नागिरदों आरो बेहाय होनदों मोदीर विकल्प ममता मोदीनि विकल्पआ मोदीनि अल्टारनेटिभआ मोदीनि बदलै सोर जागोन भारतनि प्राइम मिनिस्टारा ममता बेनार्जी बे आरो बेनिफ्राय मोनसे गाज्रि खौरां केयारलेसनि खौरां बे जाबाय बराकत भातृ भक्ति ककटेल भेक्सिन आरो मोनसे दङ जे सानसेयावनो सासे आइजोनो भेक्सिन जि माबा कर'नानि भेक्सिन बेखौ गंनै होदों बेनिफ्राय पुवा 5 बजार পৰা सन्ধিया 5 লৈ गुवाहाटी खुलि दियार प्रस्तुति आसाम सरकार आरो गुवाहाटीनि जि माबा नगर कमिटि मिउनिसिपालिटि कमिटि बियो फुंनि 5 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 5 बाजिसिम रेहाय होनो खावलायदों बा थाम-थिम खालामदों खावलायनायथ' नङा रेहा होनायनि बा खुलिनायनि लाहार फाहार खालामदों खोथा सानदों डकायत নহয় दुटाকৈ बेंकत भद्रलोकर लुटपाट डाकायत नङा भद्रलोकफोरासो बेंकाव माबा माबि नंखाय बाखाय माबा होनानै नथि पत्र होनानै थाखा लुथिदों आरो बै मानसिफोरा जाबाय बिकास चन्द्र कुन्तल हाजरिका आरो नलिन हाजरिका बेहाय बुंदोंमा डकायती নহয় दुटाকৈ बेंकत तथागतित भद्रलोकर लुण्ठনৰ বাবে এইবাৰ ব্যস্ত হৈ পৰিবলগীয়া দুটাকৈ তদন্তকাৰী সংস্থা বেংকৰ ঋণ জালিয়াতিৰ দুটাকৈ পৃথক গোচৰত কেন্দ্ৰীয় অনুসন্ধানকাৰী সংস্থা চমুকৈ CBI মঙ্গলবাৰে গুৱাহাটী আৰু কলকাতাত তালাচী চলায় गुवाहाटी आरो कलकातायावबो तालासि नै जेरै घचबादासा दङ बेहाय खालामदों आरो बेनिफ्राय जोंनि आखायाव रादाब दङ बरखेत्रीर खनापुरत नौका डुबि 2 बन्धुर खलिल समाधि बरखेत्रीयाव नाव गोदोनानै सानै सेंग्रासा लोगो
फोरा जिउ गोमादों आरो बुंदों मा बिसोरो नावाव गाखोनानैनो मबाइल नायनायाव मुखुबमोन आरो नावा जेब्ला बेलथायबाय अब्ला बिसोरो थाल मोनाखिसै दैयाव गबनानै थैदों बे रादाब ते आमार अखमनिफ्राय बेखिनियानो बिनि उनाव अखमिया प्रतिदिन लादों जोङो ते अखमिया प्रतिदिनाव रादाब दङ हाई स्कुल शिक्षान्त उच्चतर माध्यमिक परीक्षार फलाफलर पद्धतिक लै बिफाङाव 2 कमिटि दहाय एसे बुंखाबाय जे जि मोननै कमिटि दानानै होदों बे कमिटिफोरा एसे गोनो गोथोआव गोग्लैदों अब्लाबो रिजाल्टखौ माबा माबि खालामनानै होथारनांगोन কি হব অনুতীর্ণ হই পুনর পরীক্ষাত বহিবলগিয়া শিক্ষাर्थीर भित्ति दा मोनसे खोथा फैदों जायफोरखौ फेल खालामनाय जागोन फेल जागोन फैगौ रिजाल्टआव बिसोरो आरोबाव परीक्षायाव जफिननांगोन उनाव आरो उननि बोसोराव होमबा बिसोरनि राहाया मा जागोन बे खोथाखौ बुंदों बेखायनो होनदों 1.80 लाख परीक्षार्थी लय निमिला अंक बिनिफ्राय फैदों गधनर सरां साम्राज्य तीव्र जकारनि बिराद गाज्रि मोसौ फालांगि दङ सासे मजामिल हक होननाय बेखौ आसाम पुलिसा हमनो मोनबाय कुख्यात गरु माफिया मजामिल हक ग्रेप्टार बरपेटा आरक्षी बरपेटानि पुलिसा बेखौ हमनो मोनबाय बेनो बांलादेशआव मोसौ साप्लाय खालामबाय थायोमोन बिनिफ्राय जे आसामनि गंनै पेपार मिल बन्द जाबाय कासार आरो जागिरतनि पेपार मिल नगावनि बे गंनै पेपार मिलखौ निलामाव होनो सिगांगासिनो दंमोनब्लाबो नाथाय गेजेराव थाद'नांदोंमोन बेरेखा खालाम दिन्थिनायनि थाखाय दा आरोबाव बेखौ आखायाव लाफिनदों निलामाव होनो दानिया दामखौ खमायबाय मैयाबो जों बे रादाबखौ मोनदों दानिया दामखौ खमायबाय पूर्वतकै 170 कोटी दाम ह্রাস করে पुनर निलामर जाननि गोदानै निलाम होफिनबाय निलामनि नटिस होबाय मिथिसार होबाय आरो थाखाया बेसेबां खमायदों 170 कोटी खमायदों बे बिनिफ्राय मोनसे दङ परीक्षा बातिलर बिरुद्धे तरा सकलक गसर नाक सुप्रीम कोर्टर ताने सोरबा सोरबा आनजाद खुंथारनांगौ होननानै आपिल खालामदोंमोन सुप्रीम कोर्टआव नाथाय सुप्रीम कोर्टआ गासिबो आपिलखौनो नाकच खालामबाय परीक्षा खुंनो मोना परीक्षानिख्रुइ मानसिनि जिउआ देरसिन जानो हाया नैबे खोथाया फैदों आरो प्रतिदिननिफ्राय बेखिनियानो बिनि उनाव जुग संख बांला रादाब बेहाय दङ बैखम्यमूलक जनसंख्या नीतिर बिरुद्धे मुस्लिम लीग दाखालि जे मोनसे रादाब ओंखारदोंमोन 33 बे जाति जनगोष्ठी फिसा हारि फिसाफोरखौ जि माने सुबुं सानखो खालामनो लानाय बिनि गेजेराव मुस्लिमनि गैया दा मुस्लिमफोरा बेनि बेरेखा खालामदों मा आफाद मुस्लिम लीग बैखम्यमूलक जनसंख्या नीतिर बिरुद्धे मुस्लिम लीग बिनिफ्राय फैदों शुक्रबार থেকে 9 জেলায় আরো কঠোর বিধিনিষেধ জারি হচ্ছে নয়া এসপি बै जे मैया जों मोनदों मोनगु जिल्लायाव जि माबा गोख्रों करona भाइरासनि माबा नेमखान्थि बियो बहाल थाबाय लोरबांथि होआखै बेहाय बे खोथाखौ दिनैबो बुंफिनबाय बेहाय गोदान एसपि गैया गोदान एसपि आसामाव होदोंब्लाबो नाथाय बे मोनगु जिल्लानि थाखाय बे लागु जानाय नङा बे खोथाखौ बुंदों मोनसे रादाब गुवाहाटी विश्वविद्यालयेर काছে तथ्य तलब करलो हाईकोर्ट यूजीसी अनुमोदन सारा डिस्टेंस एजुकेशन दाखालि बे रादाबखौ जों मोनदोंमोन जे बेसेबांबा माने कौटि टाका
फरायसाफोरनिफ्राय बोखांदों एडमिशन होनानै नाथाय बे जे डिस्टेंस एजुकेशन लार्निं गुवाहाटी इउनिभारसिटिया लानाय बियो UGC नि मदद गैयामोन UGC नि पारमिशन गैयामोन दा बे गुवाहाटी इउनिभारसिटिखौ गुवाहाटी हाइकर्टआ तलब खालामदों माने फोरमानलाइफोर दिन्थिनांगौ होननानै बिथोन हरदों अर्डार हरदों बेखिनियानो युग संघनिफ्राय बिनि उनाव दङ असमिया खबर बे असमिया खबरावबो आगोलनि बादि बे खबरफोरानो दङ थेवब्लाबो नैबे रादाबखौ एसे रायखांफिनदिनि मारात्मक डेल्टा प्लास आनिबो तृतीय ढौ जोंनि भारताव जि थामथि दोहौ फैगोन कर'नानि बियो डेल्टा प्लासनिसो जागोन कर'ना डेल्टा प्लास जाथोनि बिनि उननि रादाबा जाबाय जासिदिया टकार बान्दिल नेवसि 13 कौटि मूल्य 3 केजि हेर'इन जब्द बे दहाय बुंनाय जि माबा बरसिं बे होननाया आसाम पुलिसनि सासे कनस्टेबल बेनो घुस जासिदोंमोन जे बियो घुसखौ नेवसिनानै बै फालांगिफोरनि आखायाव थानाय 13 कौटि रां बेसेननि जे 3 केजि हेर'इन बेखौ जब्द खालामनो हाहैयो आसाम पुलिसखौ बे गोजौआव खबर हरो आरो बिदिनो पुलिसा थांनानै बे माबा दायनिगिरिफोरखौ हमो दायनिगिरिफोराव माबा हिनजाव केरालानि सानै हिनजाव आरो गुबुन सासे दङ मणिपुरनि बेनिफ्राय जोंनि आखायाव रादाब दंबावो दा सेन्टिनेल इंलिश पेपारनिफ्राय बेहायबो आगोलनि पेपारफोरनि बे रादाबानो दङ अब्लाबो जों मोनसे फरायनोसै बेटार फ्लड मेनेजमेंट दिसपुर टू प्रक्यूर 5 ड्रोन्स बे गोदान रादाब आसाम सरकारा दिसपुरखौ मदद होगोन बा गुवाहाटी मिउनिसिपालिटिखौ मदद होगोन गंबा ड्रोनजों नायगिदिंगोन बा बिजिरगोन बोरैहाय गुवाहाटीयाव जानाय दैबानाखौ होबथानो हायो बा खमायनो हायो बेनिफ्राय बे सेन्टिनेल रादाबनिफ्राय आरो गुबुन बिदि रादाब गैलिया थेवबाबो मोनसे रादाब मेडिकेल कलेजेस इन नर्थ ईस्ट SC बेखौ नांला बिनिफ्राय जोंनि आखायाव दङ गांसे रादाब बिलाइ दैनिक जनमभूमि बेहायबो आगोलनि रादाब बिलाइफोरनि मुङानो दङ अब्लाबो नैबेहाय मोनसे गोदान नाम बादि गोदान रादाब बादि बे जाबाय দলটিয়াকে প্রদেশ কংগ্রেসৰ সৃষ্টি কৰিছে অস্তিত্বৰ সংকট আৰু দুজন বিধায়ক আৰু প্ৰদেশ কংগ্ৰেছৰ নেতাৰ বিজেপিত যোগদানৰ প্ৰস্তুতি যি কংগ্ৰেছ দলनिफ्राय बिनि सोद्रोमाफोरा हानजा गारनानै गुबुन हानजायाव गुबुन दोलोआव योगदान खालामनाय बे दोहौआ सोलिगासिनो दङ आरो बे दोहौ सोलिबाय थानायनि थाखाय कंग्रेस हानजाया जोबोर गाज्रि थासारियाव गोग्लैदों आरो दुजन विधायक आरो प्रदेश कंग्रेसर नेतार बीजेपी योगदान प्रस्तुति सोरबा आरो सानै कंग्रेसी MLA आरो दैदेनगिरि बिसोरो बीजेपी दोलोआव योगदान खालामनो ओंखारदों बुंदों मा अबखिष्ट नेतार माजोथ सलि आछे खहा कामरा जी आद्रा दङ कंग्रेस नेताफोर दायो गुबुन दोलोआव हाबि बिसोरनि गेजेरावबो अरलायलायनाय एतियालै गेरुवा हल 25 प्रभाबाली कंग्रेसी दासिम जे कंग्रेसनिफ्राय बीजेपीआव हाबनाय बे हाबनायनि अनजिमानि माबा मानसिफोरनि गेजेराव 25आनो जोबोद प्रभाबशाली कंग्रेसी नेता होननानै बुंदों आरो बिसोरनि सावगारिखौ
बेहाय बिदि होदों बे आङो फरायला बे सोर बेखौ बिनि उनाव दङ मरानाव सरकारि कृषि पाम्प परिदर्शन मन्त्रि अतुल बराया मरान होननाय जायगायाव जि सरकारि कृषि पाम्प दङ सोरखारि आबादथिलि दङ बेखौ नायगिदिंदों आरो बिथाङा बुंदों कृषि विभागआव शीघ्र 3000 पदत नियुक्ति जि आबाद बिफान बे आबाद बिफानाव 3000 थाबैनो 3000 मासियाव साख्रि माबा जे साख्रियाफोर थिसननाय जागोन बेखौ होनदों बेनिफ्राय रेलवे हरबरा हवा सरां सामग्री हरनलुकी करे एकांश आरक्षीये पुलिसफोरानो रेल बिफानावबो गाज्रि मावगासिनो दङ दा सोरनिबा थाखाय पुलिसफोरनि थाखाय बे रेल बिफाना सनानि बिदै दैग्रा हांसोआव सोलायदों बेखौ होनदों दाखालि बे रादाबा ओंखारदों आरो दिनै बे ओंखारबावबाय एसे गुबुन रोखोमै बेनिफ्राय जोंनि शिक्षा बिफाननि मन्त्री रनज पेगुआ बुंदों टेट उत्तीर्ण सकलक योग्यता अनुसरि शीघ्रै नियुक्ति दिया हब टेट पास जानायफोरखौ बिसोरनि जि योग्यता बा फिटनेस बे फिटनेसखौ नायनानै थाबैनो साख्रियाव थिसननाय जागोन बेनि उनाव दङ दिनै अखमनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय बेनि उनाव दङ जोंहा रादाब बिलाइ गांसेल'सै बे जाबाय दैनिक अखम दैनिक अखमाव रादाब दङ डिलाइट नैखबासर परा 12 कौटि ड्राग्स शब्द दहाय जे बरसिं इंथिनि खोथा बुंदों 13 कौटि रांनि बेहाय 12 कौटि होनदों 13 कौटि रांनि जि ड्राग्स हमनाय याव मदद खालामनाय बे माबाखौ ड्राग्सखौ नाइट सुपाराव लाबोदोंमोन आरो दस्रायै नङा गुबुन गारि नङा नाइट सुपार बासाव लाबोदोंमोन बेनिफ्राय शिक्षा संसदत विशेषज्ञ कमिटिर बैठक बे हायर सेकेन्डारिनि जि कमिटि दाना होनाय हायर सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टनि थाखाय बेयो जि मिटिं जदोंमोन बे मिटिंआव बुंदों मा योग्यतार भित्तिते शिक्षार्थी बाबो फलाफल गावनि जि हासारथिनि सोंजानिफ्रायनो साफ्रोमबो फरायसायानो गावनि रिजाल्टखौ मोननो हागोन होननानै बुंदों बेनिफ्राय दहाय फरायखांनायब्लाबो आरो नैबे तृतीय मोर्चार सम्भावना नाकच करले प्रशांत किशोर जायो किं मेकार हिसाबै दा मिथिजाबाय इलेक्शनाव बोरै देरहानांगौ बिनि जे पलिसि मेकार बे प्रशांत किशोरा बुंदों मा तृतीय मोर्चा जानो हाया शरद पावार नतुन दिल्लीर बागभवनाव 8 बिरोधी दलर बैठक 15 जानांगौमोन 15 दोलोखौ लेंदोंमोन नाथाय 15नि मोनस्निया फैयाखै नाथाय मोनदाइना फैनानै शरद पावारनि न'आव गोदान दिल्लीनि न'आव मिटिंखौ खालामो बेनिफ्राय मोनसे रादाब दल एरिबोले हाजो 15,000 बीजेपी कर्मी तृणमूलर दाबी बे ममता बेनार्जीनि तृणमूलनि दाबी जे गासै 15,000 बीजेपी सोद्रोमा आरो मावथिफोरा गावसोरनि हानजाखौ गारनानै गुबुन हानजायाव थांनो रेडि आरो बे जादों त्रिपुराखलि नतुन बिपद बीजेपी त्रिपुरायावबो बे दोहौ जादों आरो बे त्रिपुरा हादोरसाखौ लानानै बीजेपीआ दा साननांगौ जानानै फैदों बेनिफ्राय जाबाय मा जोंनियाव रादाबा
प्रथम इनिंसआव निउजिलेन्डर अग्रगति बेखौ दहायबो फरायखांबाय बेनिफ्राय नगद जब्द 45 लाख टका निसा जातीय टेब्लेट ओमफ्राय मुकলি কৰি দিয়া অভিযুক্ত जुआरिक पुनर्ग्रेप्टार आरक्षीर जे सानै जुआरिखौ हगारबायमोन नाथाय पुलिसा आरोबाव इसोरखौ खाफिनदों एरेस्ट खालामफिनदों जे मोनसे रादाब दङ बेहाय অসমত বিৰোধী নিষেধ কৰাৰ ষড়যন্ত্ৰ अखिल गगैया बुंदों जे आसामाव बिरोधी हान्जाखौ बेरेखा हान्जाखौ फोजोबस्रांनायनि मोनसे खारसाजि षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामगासिनो दं बे खोथाखौ बुंदों दा बयबो सांदों जानांगौ बिथांनि मथेबा बे आरो दे दिनैनि जि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइनि हेडलाइन्स फरायनाय बे फरायनाया एसेखिनियावनो जोब्बाय आं जोबथारनायाव नोंथांमोननो गासैनोबो आंनि खुलुमनाय आरो साबायखर बावनानै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।